Northeast draw, Northeast draw. and I think that's not qualify in the final. So. Hello friends, welcome to my YouTube channel SRB CreatioN. So दिनैनि भिडिअ जाहैबाय स्नेक हादो ओमफ्राय लोगोआव दं सुजित ओमफ्राय भइसखौ मोजाङै खोनायाखै जानो हागौ मानो होनबा डाइरेक्ट मबाइलनिफ्राय रेकर्ड खालामदों ISL নামটা কি বলি স্যারের नालापारा बेवहाय खाथियाव दं नुवाखै सिम्बलखौ আমি বালা আজকে বাংবাড়ি আসলাম বুঝছো জিয়ের মধ্যে জ্যাম হয়ে গেছে Mercedes लानो गोसो जायो नाथाय हाया उनावहाय हानोबो हानाय स' नोंथांमोना हेफाजाब खालाम लोगोसे साबस्क्राइब खालाम साबस्क्राइबानो आंनि थाखाय गोबां मानो होनबा साबस्क्राइब खालामनायाव जेबो फैसा थाङा गोजा बटन नुगोन साबस्क्राइब लिरनाय बेखौल' थुना हो आरो थुखांनायनि उनाव जाहैबाय बेवहाय बेल नुगोन बे बेलखौ थु आरो बेलनि ओंथियानो जाहैबाय जे आं गोदान गोदान भिडिअ होयोबा भिडिअफोरखौ माने नोंथाङा डाटा अन खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव नटिफिकेसन थांगोन स' भइसखौ खोनायाखैबा निमायबाय एक्सट्रा इनबिल्ट माइक्र'फन नाथाय लानो साननानै लानो हाथ'वाखै स्टेडियामा खाथियावनो बे जाहैबाय स्टेडियामनि लाइट केमेरायाव मोजाङै हमनो हायाखै थाबाय सफैबाय स्टेडियाम आरो स्टेडियामखौ देखायनोसै ₹20 का अच्छा वाला सबसे अच्छा वाला गेट पास मोनखांबाय ओमफ्राय हाबलांगासिनो डाइरेक्ट स्टेडियामाव लोगो मोनसै Happy Northeast! Happy Northeast! You guys are outstanding performance, and I hope you got to win, get play best. Like this vlog, and enjoy. So, and don't forget to subscribe my channel. Oh yes. And press the bell icon for latest update of my channel. And my bro Ritik. Hello. Okay, guys. And see you in directly on stadium. Stadium. Yeah. Okay. Suru Sojai. So, फैयै सफैबाय बेखिनियानो First time दिनै नायनोसै मा जायो सिङाव
एसे गोबाव जाबाय Yo bro. सोलिगासिनो Hey bro. Boro. Hey bro, bro. Yeah bro. Don't forget this match. दिल्ली वर्सेस नॉर्थ ईस्ट Northeast. जोनाब नाम का टीम है भाई. बट हमारे पास पैसा बहुत कम था इसलिए हमने किसी पुणे का टिकट लिया है. सो गाइस डोंट मतलब ये मत समझना कि हम नॉर्थ ईस्ट के फैन नहीं है. हम नॉर्थ ईस्ट के बहुत बड़ा फैन है और आप प्लीज यार नॉर्थ ईस्ट को सपोर्ट कीजिए और इस चैनल को सब्सक्राइब कीजिए. हाँ भाई और बेल आइकन जरूर दबाना ताकि लेटेस्ट अपडेट आपको आप तक पहुंचे. हाँ हमारा पहुंचने में थोड़ा सा लेट हुआ है. हम लोग चल रहे हैं अभी सीढ़ी से मतलब आपको क्या बोल. सो फाइनली जिरायबाय ओमफ्राय मेट्चआ स्टार्ट जाबाय बेखौ देखायनि हाफ टाइम होदोंमोन स्टार्ट जासिगोन खेलाया. So खेलाया जोब्बाय ड्र. So दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोब्बाय. हाँ नॉर्थ ईस्ट ड्रॉ and I think that's not qualified in the final. So I'm so upset and you guys what happened I don't know. So thanks for watching. Thanks for watching. Stay tuned for my next video. Yeah. Okay. Thank you Thank you guys. Thank you.